Kisisa salsikang BJP bai Tripura Motha Party Dili thangai Tripura Sorokni bagi koklam salaina thangpuro poronggunang MLA Ranjit Debonma social media ni bukhakti kaisa Tripura Sorokno tokpun chawi musana jora sokpakya hne samani tabu koklam salaimani yagulo tini srangsal ni salo MBB birkhung nokhlawo BJP tei Tripura Motha Party Tripura Sorokni bagi tamo koklam salai phaikya khnai di porongni khuktinyo srai-sraike तो मोटामोटी गवर्नमेंट बाय koklam का बुबागरा बो संग सिनेल को थांका के बुबागरा तिनि फाइनेंस तमनि एंकाय मिया फिन कासे मीटिंग तमनि आबो मिया मीटिंग का एंकाय तिनि बो आखना तंगो बो खाना खनि फाइने एंकाय तिनि फाइटका हामलंग का koklam आबो पाइथांनि दिगेवनो बदय अमासनि पाइथाक दिगेवनो जों कासा एग्रीमेंट थांमाना होननानै थाखायो ओमफ्राय दाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि थानि बरफ सिङाव साख्लायजा थाखाय आफानि थाखाय जों गय खायनानै बानायनानै बन एग्रीमेंट ओमफ्राय मटामटी koklam खालामनोखा जों जेला बुबागरा कन्स्टिट्युशनेल कलेजाव लिरनानै खामानि अदिगेनो जों थां दङ ओमफ्राय तिनि दफानो बुबागरा फायो जत खालाम खबर दुखायानो आं मानसुका बोर्सोनी पार्टी ने भारतीय जनता पार्टी अब त्रिपुरा पार्टी अब ने बांगै पूरा इंडिया ओवरऑल इंडिया वो बाहायके बती डेवलपमेंट खाइमनाय भारतवर्षनो विकसित भारत खाइनानि उद्देश्यनो जतनि नाहारमोन ते अबरतिगिनि सिनि सेंट्रल नि इंगिनि नेशनल कन्वेंशन ते सारा भारतवर्षनि जत पार्टीनि सिनि विशेष लाई एमएलए मिनिस्टर चेयरमैन ऑफिस बियरर्स जतनो प्रथमै बसकांगो भारतवर्षनो विकसित भारत खाइनानि जतनो प्रतिश्रुति पत्र ते बसकांगो जेसक फने सिरि ओ इंडिया नि जेसक फने चैलेंज कतर फाइफानो आबनो मोदी हेतु मुमकिन है जों कहा खालायनो आबनो सक्सेस खाइनाय ते बसकांगो 700 नि गोबां सिटनि लोकसभा ते वैसा हाहायने फाइट थांफिगो अबनि मेसेज जतनो थानिगो बागलायनो अ नेशनल कन्वेंशन दाखलाय जे बसकांनि एमपी इलेक्शन आते कैंडिडेट बा बमा हाके इलेक्शन को फाइट खाइजानाय गाय तय कोनो रीजनल पार्टी रक अलायंस ना हाजाना रक आबर कोनो इशू तै दस कक्स खालाय जाखा मेना अब जराते सिनि नेशनल कमिटी को कोनो अमते हाई डिस्कशन चलियाखो जे प्रो जरा फाइनाय आपरो डिक्लेयर बो खाइजानाय आपरो साइ माननाय नते कासे खबर मागा मैडम जे त्रिपुरा जे रीजनल पार्टी तंनाय टिपा मथा हनाय बरबो दिल्लीयाव थाङै जे कक्स खालायका मीटिं लाखा जे एग्रीमेंट ना थाङै दङ बा खबर काहाम तुइ फाइ दङ नि सामाने आबर गाइस आबो बरनि मेटार बरनो साइ माननाय आबनो बरनो संगे जों तो नेशनल कन्वेंशन नि बागै जों आसक बायगो नेशनल कन्वेंशन नि बागै जोंनि पार्टीनि प्रग्राम तमनि दिल्लीयाव सालनायनि प्रग्राम तमनि गाय सालनाय प्रग्रामनि पाइमान परे जों तब दिल्ली हयतो टिकेट पार्टीनि मेन हंगातो सिनि पार्टी कन्वेंशन तमनि इंडिया माने सारा भारतवर्षनि जत लिडार फाइजा मोदीनि नेतृत्व जे जोंनि मिटिं खाति सालनाय अब माने ते बसकांनि लोकसभा तै पार्टी न करा खाइना बागै भारतवर्ष एकमात्र मोदी नेतृत्व जेबो चलि दंमोन न साइबनो जतन बसकां हायनो हाय कैसा मोदीजी हाय दङ तृतीय बारनि बागै मोदीजी न फाइनाय आबानि बागै न जत सारा भारतवर्षनि सिनि लिडार न तै पक चापलाय माने दिल्ली बेले बेले हामबाय खनाय मांगा सारनांनि बिरोधी दल दिल्लीयाव थांजाक जे गदाल बक्तमा काहाम तुइ फाइ दङ जे खालाम नरबाय कक बिदि कक चापान नाव आसुक लाखियान थाखाय था बुमा हाय कक जदिनो मते हिंगाय तो काहाम खबर जों मानायो थामजागा काम खायनानै जों नायो थामजागा काम खायनानै जा बयागनिनो काम खायनि एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा खायनानै तिनि दफानि बागै जों सामु कालायनि थान थाखाय तिनि दफानाते बागोना बागै जदिन फाइजागा जों काहाम बेलाय हमबाय काहाम को बेलाय हमबाय दिल्ली थांमाने तावने बागै थांमाने सर जों थांमाने हिखैसो 5 बছর পর भारतीय जनता पार्टीनि जे लोकसभा निर्वाचननि सिगां जातीय स्तरनि आंनि आलोचनानि कक्स खालायजागोन परबर्ती 5 बছর बाहायके सरकार खालायफैनाय बहुमत दैनाय बोरैबा खालायदोंमोन बोरैबानि थांमानिटा थांनाय 17 बै 18 दुइ दिन दिल्ली भारत मण्डपम अर्थात तालकटोरा स्टेडियाम अब भारत मण्डपम आरो जो सर्वभारतीयनि जत एमएलए एमपी एमएलसी चेयरमैन सिनि कार्यकर्ता द्वारा थांनाय डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट श्री गवर्नर इंजमन जाराव
प्राय 10,000 डेलिगेट आर्नियो कंट्रोल बेटा के अब सा जे बिकांगो तो निर्वाचन 435 टारगेट बना खाइली बंगने ने त्रिपुरा सारन बगे कोनो काम एक्टिव नाम हरबना तो तो इलेक्शन बांगी सें दंमनिबा त्रिपुरा सा हनैनि आर्नियो भोट एक लगे पारि जगह निखाइ दंगो त्रिपुरा सा त्रिपुरा नि जे खाइजक मानि कोनो सावन थांगा खैतो कमन जेटा दीर्घ 72 বছর 70 বছর যেটা নিয়া কোনো মোদিজি নি এই যে ডাবল ইঞ্জিন সরকার নি কোনো 2014 नि सिनी चाहिए ने कोनो काहाम के जनजाति नि बांगी रजागला माइनरिटी बांगी रजागला से बिजनेस बाय फान तान फेके पास होइनाय एडिसियल आरो गोबां रजागै दंबो आबो सब